खुलुमबाय आंनि मुङा राजु नार्जारी डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो गामिया जाहैबाय गसाइगाव कासाबारिनि जों थायो दायो गवा फानजिम धालिगावआव जोङो मोनसे हटेलाव मावोमोन सानसेस किचेनआव दा जोंनि हटेला जाहैबाय बन्द जाना होबाय बन्दनि माबा खेत्रआव जेनेबा जोंनाव दा आखायावबो रां थाइसेबो गैला आरो जानायाबो गैला जों दा रुमाव दङ जोङो बायहेरायावबो ओंखारनो हाया बायहेरायाव ओंखारबानो जोंखौ पुलिसफ्रा होसोयो बुग्लुंबायो दा बेनिखायनो जों दा रुमाव ओरैनो दङ जाया लोङा ओरैनो रानथाब खुथाब राननानै दङ दिनैसिमाव सानथामानो जाबाय दिनैसिम ओंखामबो मोनजायाखै दैबो मोनलोङाखै ओरैनो दङ रुमाव जाखिनि जोङो दङमोन बेखौ जानानै थाबाय सिगांबो आरो दा जोंनावहाय जेबो राहा गैयिनि थाखाय जों दा नैबे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो जोंनि आसाम सरकारा जेनेबा जोंखौ जाहाथे जोंखौहाय मदद खालामो जेनेबा सहाय हरो होननानै जोङो नैबे भिडिअखौ खालामनाय जादों आरो जोंनि लोगोफोरबो दङ नै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा लोगो सासेया मा बुङो बेनोसै आरो आं जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एरिया जाबाय खैराबारि आरो गामिया जाबाय कावैमारि दा जोंहा ओरैबायदि अलखदाव गोलैना दङदि जोंखौ रावबो नायफिननाय मानसियानो गैला जानाय लोंनायनि फारसेथ' जोंहा जेबोआनो गैखालिया दा लामायाव थाङोब्ला लामायावबो पुलिसफोरा बुग्लुंनानै हरो आरो फारसेथिं रुमनि मालिकआबो रुमखौनो लक खालामनासो दोनस्राबाय दा ओंखारनोबो जायगा गैला आरो जों दा माबायदि थागोन आरो 20 दिनखौथ' जों थाना ओंखाम जाया दै लोङानो थानोथ' हानाय नङा दा बिनि थाखाय जोंखौ आसामनिफ्राय जोंखौ रैखा खालामगोन होननानै जा एसे जों मदद बिहरनाय जायो दा मानो होनोब्ला जोंहा ट्रेनबो बन्द गासै बन्द जानाय लोंनायनि फारसेथिं गासै बन्द पेरमेटबो जायाखै जोंहा आरो एटिएमफोराबोथ' गासै बन्द फारसेथिं जोंनि खाथियाव फार्मासिबो दङ बेबो बन्द गासै बन्द जाजोबनानै दङ दा जोंहा फारसेथिं जानाय लोंनायनि फारसेबो जेबो मुवा होनो मोनाखै दा रुमाव दाख्लैनिफ्रायनो जोंहा बिदि जानानै दंबाय थायो दा हटेलफोराबो जोंखौ हगारजोबनानै हरबाय दे ब्रेक होजोबनानै दा जोङो मा खालामनानै थागोन दा कम्पानियानो जाथों माबायानो जाथोंसै गासै मानसि दङ दा जोंहा दा नैबेयावथ' जों दा साब्रै साबासो दं आरो सिङाव दंबावो आरो बाहेरा जायगायाव आरो दंबावो दा बाखि फन खालामनानै सोंहरनाय जादों दे बिसोराबो जानाय लोंनायनि थाखाय असुबिदा जाजोबनानै दङ दा फारसेथिं जोङो दा मा खालामगोन बिसोरबो बुङो ट्रेनखौ खुलिब्ला जों थाबैनो ओंखारलांगोन नाथाय बिसोर दा बुङो दा ट्रेनखौथ' 20 दिन थायोब्लाथ' जोंहाथ' थांनानै थानो हानाय नङा दा जोंहाबो बिदिनो जाना दंबाय थायो दे दा ओंखारलांगोन माबायदि आरो जानाय लोंनायनि फारसे गैयाब्ला जों थागोन माबायदि दा जोंनो ट्रेनखौ थाबैनो खुलिनानै होयोमोनब्लाबो जों थांनानै थाहैनो हागौमोन जोङो ओजोंहाय गावनि न'सिम दा ट्रेनबो गैया फ्लाइटबो बन्द फ्लाइटखौ खुलिना होयोब्लाबो जों न'खरनिफ्राय फैसाखौ लिंहरनानैब्लाबो जोङो थांनो हागौमोन दा फारसेथिं लामाबो थाबायनो हालिया रुमनिफ्रायबो ओंखारलांनो हालिया जों बेनि थाखाय जों दा बे भिडिअखौ खालामनानै रैखा खालामनो थाखाय जोंखौ बे भिडिअखौ खालामनाय जाबाय जोंनि दा नै सासे आलि दङ बिथाङा बुंगोन दा एसे नमस्कार মোৰ নাম মাষ্টৰ মই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট কবিৰালিৰ হয় চ' আমি গোৱাত একেলগতে কাম কৰোঁ গোটেইকেইজনে চ' যিখন হোটেলত ছানচেছ কেচিনৰ চেণ্ডালত হোটেলত কাম কৰোঁ কিন্তু এতিয়া যি লকডাউন ষ্টাৰ্ট হ'ল তেতিয়াৰ পৰা আমাৰ কাম বন্ধ প্লাছ আমাৰ খানাও বন্ধ প্লাছ ডিউটি বন্ধ আৰু আমাৰ পে'মেণ্ট ক্লিয়াৰ নাই চ' আৰু ইয়াতে গোৱাত মানে গোটেই ATM বেংক ৰেচন দোকান সকলো বন্ধ চ' আমাৰ বহুত প্ৰব্লেমত পৰি আছোঁ এতিয়া খাবলৈ বহুত প্ৰব্লেম হৈ আছে ৰেচন কিনিব দোকান নাই প্লাছ পইচা পে'মেণ্ট ক্লিয়াৰ কৰা নাই আৰু এটা কোম্পানীতে আমি আজি 3-4 বছৰ কাম কৰিছোঁ আৰু এখন হোটেলতে আমি ইমান দিন কাম কৰিছোঁ কিন্তু কোনো গুৰুত্ব লোৱা নাই তেওঁলোকে চ' সেইকাৰণে মই অলপ অনুৰোধ কৰিছোঁ অসম চৰকাৰে যাতে আমাক অলপ